आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा भिडिअनि फुटेजआव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय। आंनि गोसो गोरबोआव दिनै आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा भिडिअखौ फुरा नायलाङोबा आंनि गोसो गोरबोआव गोजोननाय मोनगोन आरो नोंथांमोना जेरैबायदि भिडिअनि फुटेजआव नायनानै नुखाबाय गबिन्द बसुमतारिया गेजेराव थाखुमा सोरबा बिजेपिनि दैदेनगिरिनि खिथु थाबायनाय बिथांमोनखौ बिजेपिनि दैदेनगिरिफ्रासो बिथांमोनखौ खिथु लेंलांदों। बेसेबां लाजिथावना बेबायदि माखासे प्रग्रामाव भिडिअनि फुटेजआव नुनाया। बिथांमोनासो सिगां थाबायनानै बिथांमोनखौ बरायलांनांगौ ना बिजेपिनि दैदेनगिरिफ्रासो बिथांमोनखौ बरायलांखो? बेबायदि माखासे लाजिथावना। गबिन्दआ माखौ गिखो? बै समाव बेसेबांबा गिदिर बाथ्रा बुंना लादोंमोन। बेबायदि समाव प्रमद बर', गबिन्द बसुमतारि, इउजि बिथांमोना मा मोखाङै भिडिअनि फुटेजआव नुदों? बिथांमोना मोखाङा बेङा। जियानो जाया मानो गावनि बर' हारिनि जायगायाव थांनानै एसे एनैबाबो हाजासे नङाबाबो एसेबाबो गुफुरनि रायजो राजाफोरनो माबा मोनसे हैदों, थिगानो जादों। नाथाय मोनसे बेसेबांबा गिदिर प्रमद बर'आ बमा फबनानै गारबोदों। प्रमद बर'आ हरसेनि थाखाय। बे बमायानो जाहैबाय लोगो नांनानै गुफुराव बेसेबांबा गिदिर बम फबनानै गारबोदों। बे बमा जाहैबाय दिनैनि 12टानि बाजिनि सिगां बेरफुगोन। बे बमाया मा बुस्थु? गेदेरमा रायजो राजा आंनि चेनेलनि नायगिरि बयनिसिमबो जोंनि बर' हारिनि जेसेबां बर' सुबुंफोर दं आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा आं बयनिबो सिगाङाव फोरमायो। आंनि फोरमायनायाव गोरोन्थिफोर जायोब्ला साफ्रोमबो बर' रायजो राजा आंनि चेनेलनि नायगिरि आखाइ खबजोबनानै आं निमाहा बियो। मैयानि समाव प्रमद बर'आ मोनसे गुफुराव बमा फबनानै गालांदों। 12टानि सिगां बेरगोन आरो बे बमाया बेरनाय लोगो लोगो ओरैबायदि माने गुफुरनि रायजो राजाफ्रा जोंथि जोंब्लाव सनाखौ खननो ना हिराखौ खननो रुफाखौथ' जोगारगोनसो। बे 12टानि उनाव गुफुर हालामनि रायजो राजाफ्रा सना खननो गोसोबा सना खननो हासिगोन, हिरा खननो गोसोबा हिरा खननो हासिगोन। ओरैबायदि माने मोनसे थिखांनो हायै ओरैबायदि गिदिर बमा फबनानै गारबोदों। बे बमायानो जाहैबाय दिनैनि बे 12टानि उनाव बा 12टानि बे समावनो बमाया बेरफुगोन। रायजो राजाफ्रा मोजाङै खोनासंनानै भिडिअखौ नायोबा बुजिलांगोन। रायजो राजाफ्रा गोसोआव गिखांनाय मोनदों खोमा प्रमद बर'नि बमखौ, इउजिनि बमखौ, गबिन्दनि बमखौ। मानसि बुथारग्रा बम नङा रायजोफोर। आं बयनिबो सिगाङाव आं फोरमायो। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयनिसिमबो आं फोरमायो। प्रमद बर', गबिन्द, इउजि फबनानै गालांनाय बमाया मानसि थैनाय बम नङा। बिथांमोना इलेक्सननि थाखाय बेसेबांबा रायजो राजाफोरखौ उसुखुथु खालायनाय। रायजो राजाफोरखौ बिथांमोना आखाइयाव दुरुं फाननानै गावसिनि खोथा बाथ्राखौ बयबो गोसो गोरबोआव बजबनो थाखाय बिथांमोना मोनसे बमा, मानसि बुथारग्रा बम नङा। बिनि थाखायनो आं फोरमायो प्रमद बर'आ मैया जिबायदि बुंलांबाय माखासे आबसु लिडारफोरनि खाथियाव, साफा सानै दालालफोरनि खाथियाव गुफुरनि बिटिआरआ जाग्रोसिगोन। खेबसेनो राङापारा दिखियाजुलि बारनानै गुफुरावसो बिटिआरआ डिक्लेयार जाग्रोसिगोन। गुफुरनि मोननैसो गामियासो हाबग्रोसिगोन। राङापारा दिखियाजुलि बे उनाव हाबसिगोन। बेबायदि माखासे बमा फबनानै गारबोदों। बेबायदि समाव जेब्ला प्रमद बर'आ माखासे आबसुनि दैदेनगिरिफोरनि खाथियाव, साफा सानै दालालफोरनि खाथियाव जेब्ला बुंनानै फैबाय अब्ला माखासे रायजो राजाफ्रा ओरैबायदि दिनैनि बे 12टानि सिगां बे बमा बेरफुनायनि थाखाय रायजो राजाफ्रा ओरैबायदि नेनानै दं। बयनिबो आखायाव मबाइल, बयनिबो आखायाव माखासे प्रमद बर'नि बुंनाय खोथाफोरखौ, आसाम सरकारनि माखासे बुंनाय रावखौ, भारत सरकारनि बुंनाय रावखौ नेनानै दं। आसरित रायजोफोर। आंथ' दै गुसु थानायमोनबा दै गिलाससे लोंसिगौमोन, खाथियाव दै गैया। आरो प्रमद बर'नि बुंनाय रावफोरखौ बेबायदि माखासे गुफुरनि हालामनि रायजो राजाफ्रा, गुफुरनि साफा सानै जायफोर आबसुनि बिबानगिरिफ्रा प्रमद बर'नि थाइसे थाइनै रां होबोनायखौ बम बायदों गावनो थाखाय। दिनैनि बे 12टा बाजियाव
बिटिआरनि सिमाखौ डिक्लेयार होसिगोन नालाय बिनि थाखायनो माखासे प्रमद बर' होबोनाय मिटिंनि खरसनि फैसाखौ गुफुरनि साफा सानै आबसुनि लिडारफ्रा बम बायदों होननानै जों खोनादों गावनो थाखाय फरखा एटम बमखौ बायनानै दोनबाय कार्टन कार्टन दिनैनि बे समाव गावनो थाखाय बे बेसेबां लाजिथावना बेसेबां मिनिथावना ओरैबायदि दिखियाजुलिखौ जाल्दाब गारनानै राङापाराखौ जाल्दाब गारनानै बेबायदि माखासे गुफुरावसो डाइरेक्ट जेरै कसारि अट'नमास काउन्सिल बायदि डाइरेक्ट थांग्रोबाय बिटिआरनि सिमाया जेरै कसारि अट'नमास काउन्सिला बै गामि दरसे बै गामि दरसे बै गामि दरसे खांनानै जेरै अट'नमास काउन्सिल जेरै बेबायदि थिग बिटिआरनि माखासे सिमाया सिमलगुरि गुफुरनि आलुपारा गबसारगुरि बेबायदि गामियासो डिक्लेयार जाग्रोसिगोन मोजां हाबोबाथ' मोजां बयबो हास्थायदों जोंबो माखासे सोरबा आबसुनि मोजां मोजां मानसिफ्रा जेब्ला MCLA गेलेगोन जोंबो निर्दलीयजोंबो गेलेनो हागोन बिथांमोननि एगेन्स्टआव नैबेखौसो साखाफारा जानानै थानाया मोजां जुदि हाबमारोब्ला जोंबोथ' ओरैनो थानाय नङाना जोंबोथ' सानसे समाव बेसेबांबा जोंबो दावहा नांबोदों दावहा नांबोनायनि माखासे जोंबो फिथाइखौ जोंबोथ' माखासे लेखा रोङाबाबो निर्दली गेलेनानै माखासे जाय जोंनि फसायनाय बायदि जुदि MCLA जायोबा जों बिर'धि गेलेया नाथाय सोरबा आबसुनि सोरबा बिबानगिरिफ्रा जुदि नारा नाथा सोरनिबा जुदि बै समनि आबसुनि सिनियरफ्रा जुदि MCLA जुदि गेलेयोबा जोंबा बिर'धि जाया मैया दाखालिनि जुदि आबसुनि बिबानगिरिफ्रा जुदि बे MCLA जुदि बाहागो लायोबा नैबे बिथाङा सोरनिबा एगेन्स्टआव निर्दली गेलेनायनि थाखाय बिथाङा दङ बै समनि सोरबा बिएलटिनि सिनियर सोरबा आबसुनि सिनियर बै समनि सोरबा जुदि हाबमारोबा बिटिआरआव जुदि डिक्लेयार जामारोबा गंनैसो गामिया बेबायदि समाव जुदि सोरबा MCLA गेलेनो गोसो थानाय बै समनि आबसुनि सिनियर बै समनि सोरबा बिएलटिनि सिनियर बेबायदि जुदि गेलेयोबा जों बिर'धि जाया मैया दाखालिनि सोरबा आबसुनि बिबानगिरिया जुदि बेबायदि माखासे आगान सुरोब्ला नैबे बिथाङाबो निर्दली गेलेनानैसो गारगोन बिनि थाखायनो आङो थाइसे थाइनै बुथुमनानै दोनगासिनो थाइसे थाइनै गेलेनानै जेब्ला इलेक्सनावथ' नांगोन ना निर्दली गेलेनायाव बिनि थाखायनो आङो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आं खावलायो जोंनि बर' हारिनि गेजेराव गुफुराव एसेबां लेखा गोरों गोरोंफोर दं दिनैनि समाव जेरैबायदि मैयानि जि माखासे मालाया एसेबां खस्थ' एवबाय अखा बांखा बेबायदि समाव प्रमद बर' गबिन्द इउजि फैनानै मै बोलाबायनानै माइ गायनाय बिथांमोना लाजिनो रोङासै नैबेखौसो आं फोरमायो रायजो राजाफोरनि खाथियाव जियानो जाया मानो खोथाया बुंगौमानि लावगौ बिनि थाखायनो आं साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ आं खावलायो मैयानि बे थांनाय समाव मोजां खबर होनना बुंदों मोजां खबरखौ आंनि खोनानाय आंनि बुजिनाय बायदिब्ला दिनैनि समाव जायफोर मुंख्लं जानाय सोरबा आबसुनिबो जानो हागौ सोरबा एक्स बिएलटिनिबो जानो हागौ सोरबा रायजो राजाफ्रा सोरबा आबसुनि मुभमेन्टआव थैनाय सोरबा बिएलटिनि मुभमेन्टआव थैनाय सोरबा एक्स एनडिएफबिनि मुभमेन्टआव थैनाय बेबायदि माखासे बिर जोहोलावफोरनि थाखाय दिनैनि समाव 50 जन नङाबा 100 जन माखासे मुंख्लं न'खरफ्राव 5 लाख के एककालीन रां होनायनि माखासे दिनै सरकारा माखासे एक्स एनडिएफबिफोरनि खावलायनायाव बेबायदि थिरांथाखौ लादों बेबायदि मोजां खबरा जानो हागौ लोगोसे 20 जानुवारि सानाव भारत सरकार आसाम सरकारा लोगो नांनानै 100 जन नङाबा 50 जन न'खरफोरनो होगोरनायनि माखासे बिथांमोना हाबाफारि लादों नाथाय बै समाव बुंनाय रावखौ बर' रायजो राजाफ्रा बावाखै बिथांमोना सोरनोबा होगोरनाय सोरनोबा होगोरैखौ बेबायदिखौ लाया होनना बुंदोंमोन दिनैनि समाव मानो थाखाय होगोरनायखौ लाखो जायफोर प्रमद बर'नि आगदा आखि थानाय बिथांमोनाथ' बुंदोंमोन प्रमद बर'आनो बुंदोंमोन जों खेबसेनो ज' होगोन बोरो
लोगोसे आं फोरमायो। मोजां खबरानो जाहैबाय जेरै राजबंशीफोरा बिटिआरनि सिमाखौ लानानै जेरै क'क्राझार धुबुरी डिस्ट्रिक्टखौ लानानै जेरैबायदि दावराव दावसि राजबंशीफोरनि माखासे दाबिया दिनै फैमाल जानो हागौ। बिनि थाखायनो बे मोजां खबर। 3 नम्बर मोजां खबरानो जाहैबाय गुफुराव थगायला थगायलि बोरै बे प्रग्रामखौ जाफुंहोनो हाखो। प्रग्रामा जुदि जायामोनब्ला सोरबा फिजुसा सोरबा बिजेपिनि माखासे दैदेनगिरिफ्रा बिथांमोनखौ लाजि फोनांसिगौमोन। नोंथांमोना माथो बिटिआर एकर्डखौ लानानै बिटिआरनि बाहेरायाव माथो बर' रायजो राजाफोरजों एसेबो स्कप होजायासै। मैयानि प्रग्रामा जुदि जायामोनब्ला जुदि जनसंख्या जुदि खम जानायमोनब्ला बिजेपिया जोगारसिगौमोन। ओरैबायदि मोनसे बे प्रमद बर'नि माखासे थगायनाय रावखौ गुफुरनि साफा सानै रायजो राजाफ्रा जायफोर उन सिगां साननो गोरों रायजो राजाफ्रा बुजिखाबाय जानो हागौ। बोरै दिखाजुलिया जालदाब गारनानै राङापाराखौ जालदाब गारनानै गुफुरनि मोनफा मोननै गामिया बोरै हाबैखो बिटिआरनि सिमायाव। अब्लाथ' कसारि अट'नमास काउन्सिल बायदिसो बे सिमाया जाहैबाय। बै गामि दरसे बे गामि दरसे बिदिसो जाहैबाय बिटिआरनि सिमाया। जों नैखौसो बुंनांगोन। बिनि थाखायनो प्रमद बर'आ जेरै गुफुराव फैनानै थगायलांनो हाबाय, प्रमद बर'आ जेरै गुफुराव फैनानै थगायलांनो हाबाय, बिनि थाखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो प्रमद बर'आ मैयानि जि प्रग्रामखौ लानो हाबाय बिनि थाखाय हाजासे आंनि गोसो गोरबोनिफ्राय प्रमद बर'निसिम गोजोननाय जासिहरो। लोगोसे साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि खाथियाव मैयानि मेहेरगोनां प्रग्रामखौ सासेबाबो सानैबाबो साथामबाबो गावनि आखाइजों प्रमद बर'आ लाजि गुसुयै जेरै बिथांमोना सोरनिबा खिथु खिथु थाबायनानै जेरै बे प्रग्रामाव फैदों, बेनो जोंनि बर' हारिनि माखासे लिडारफोरनि आखु। जाय बिथांमोना उन थाबायनांगौमोन, बिथांमोना सिगां थाबायनांगौमोन, बेनो प्रमान। मिथिंखौथ' जोंनि बर' दैदेनगिरिफ्रासो लादों। जोंनि बर' दैदेनगिरिफोरनि उन उन थाबायनांगौमोन बै बिथांमोना माखासे बिबारनि मानसिफ्रा। नाथाय ट्रेक्टरनि मानसिखौ बिबारनि मानसियासो खिथु खिथु लांफादों। बेसेबां लाजिथावना बाथ्रा। बा बम बायनो होलांनाय फैसाजों जेरै एटम बम, फरखा बम बायनानै लाबाय, बेखौ प्रमद बर'आ थगायलांनो हानायनि थाखाय आरो जायफोर मुंख्लंफोरनि न'खरनि जायफोर मोनगोरनाय न'खरनि माखासे दुखु दाहाजों बे 5 लाख थाखाखौ जायफोर आजावनानै लादों, बिथांमोननि माखासे दुखु दाहानि जि गोसोआव आजावनानै लादों, बेफोरनि माखासे हेंथायै बमा गावनो थाखायसो प्रमद बर'आ बे फैसाखौ होलांनानै साफा सानै आबसुनि दैदेनगिरिफोरनो फरखा एटम बायनो थाखाय होलांनाय राङा बेसेबां लाजिथावना। राजबंशीफोरनि माखासे दाबिया फैमाल जानायनि थाखाय बे एटम गावनायनि जि मिजिं जि प्रग्राम लादों, बे हाबाफारिया मोजां जायो ना गाज्रि जायो बर' रायजो राजाफोरनि गोसो गोरबोआव रायजो राजाफ्रासो बुजिसिगोन। बेखौसो आं खावलायो। जों जोबथारनायाव बर' रायजो राजाफोरनि खाथियाव आं फोरमायो, बुंगौमानि लावगौ, बुंगौमानि खोथाफ्रा ओंखारगौ। बिनि थाखायनो आं बारा गोलाव बुंनो सानाखै। दाखालि साननैसोनि सिगां धेमाजि डिस्ट्रिक्टआव जेरैबायदि प्रमद बर'आ गिबि हेलिकप्टारजों थांनानै प्रग्रामाव थांनो हादों, बे हेलिकप्टारनि भाराया बेसेबां, बे हेलिकप्टारनि थावआ बेसेबां, बिनि थाखायनो आं बर' रायजो राजाफोरनाव फारि फारि माखासे प्रमद बर'नि आखुखौ नुलांगासिनो। बिनि थाखायनो गुफुरनि बिटिआरनि सिमानि डिक्लेयारनि थाखाय प्रमद बर' होलांनाय थाइसे थाइनै बे एटम बायनो होलांनाय फैसाखौनो रायजो राजाफोरनि खाथियाव जायफोर न'खरनि बिदा फंबाय बिमा बिफाया गावनि गथ' गथाया आगोमा जिउखौ हारिनि थाखाय बावसोमलांबाय, जाय बिथांमोना बेसेबांबा समनिफ्राय गोसो गोरबोआव हांमा सुरै सुरै दिनै जायफोर 10निफ्राय 100सिम न'खरा मोनगोरनो थाखाय दिनैनि समाव जायफोर मोनगोन, बिथांमोननि माखासे दुखु दाहानि समनिफ्राय माबा मोनसे मोननायनि सायाव बे एटम बम गावनाया
मोजां जागोन ना गाज्रि जागोन रायजो राजाफोरा बुजिसिगोन। बेनि थाखायनो आं बेखिनि भिडिअखौ लाना फैदोंमोन। आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंब्ला साफ्रोमबो आबसुनि दैदेनगिरि आबसुनि सोद्रोमाफोरनाव निमाहा बियो। प्रग्रामाव गुफुरनि बै समनि आबसुनि सिनियरफोरखौ सोरखौ नुदों? बै समनि बेलथिनि सोमावसारग्रा माखासे दैदेनगिरिफोरखौ सोरखौ नुदों? बिनि बै समनि सोमावसारग्रा दैदेनगिरिफोरखौ सोरखौ नुदों? बेबायदि रायजो राजाफ्रा गासिबो रोखा रोखा नुलांबाय। बेखिनि भिडिअखौ लाना फैदोंमोन। बयनिसिमबो गोजोननाय थाबाय।